लोगोफोर गुड मर्निं आंनि अफ्रेडिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लानाय जाबाय। मैया सानसे सिगां जोंनि बे चापागुरि टु मालिबिथा थांनाय लामा एक्सिडेन्ट जानायनि जाहोनाबो सासे आइजो रुंसारि जादों। जाय मानसिया रुंसारि जादों बिथाङाबो बर'आनो। जेखियानो जादोंला एक्सिडेन्टआनोसै। दिनै बेफोरखौ बे लामाखौ होबथानो थाखाय मोननै पार्टी मोननै दल संगठना होबथादों। बे लामायाव धरना होनायावबो जेबो खामानि होआखै बेखौ नुहुरदों आं। फार्स्टआवनो रौमारिनि आबसुआ बे लामायाव धरना होनाय जादोंमोन। बे धरना होनायनि जाहोनाबो बिनोखा जे डाम्पार खारनाया बन्द जानांगौ आरो बिनि उनावबो लामाखौ फोसाबनांगौ होननानै बिथांमोना धरना होदोंमोन। बिनि उनाव आरो BPFआबो होदों खैला मैला एरियायाव ब्लकआव। नाथाय बिदि मोननै पार्टी होनायावबो दिनैनि दिनाव सरकारा गभर्नमेन्टआ बेफोरखौ जेबो इन्टारेस्ट लायाखै। दिनै बिथांमोना जुदि इन्टारेस्ट लायोमोनबा बे सासे आइजोआ रुंसारि जानांगौनि गोनांथि गैयामोन। लामायाबो दिनैसिमहालागै एसेब्लाबो फार्स्ट टाइम आबसुआ होदोंमोनब्लानो बिथांमोनखौनो जुदि बर' रायजो राजायानो जुदि सिनस्रि होननानै बुंदोंमोन दिनै बिथांमोननि जिखिनि 2 घन्टा लामा दाथेनाय बावहायनो गोसो होसिननांगौमोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै UPPL सरकारा बिथांमोनखौबो गोसो होयिफोरबायदिसो नुदों, इन्टारेस्ट होयि बायदि नुदों। नङाला मालाबानो जासिगौ। डाम्पारा दिनैहाय एफाराब खारबाय थायो। थांनाय बाराव स्कुल एग्जाम सोलिफुबाय थानाय गथ'फोरनि एग्जाम सोलिफुबाय थानायाव जेरैबायदि डाम्पार खारदों खाफाल मोजां बे समाव गथ'फोरा रावबो एक्सिडेन्ट जायाखै। खिन्थु जानायमोनबा मा जागौमोन? जायाखै, मोजांनि बाथ्रा। खिन्थु चापागुरि टु रौमारि स्कुलसिम ओरैबायदि गाज्रि लामा। आं बे लामानिखौ नोंथांमोननो भिडिअखौ एसे खोन्थाब्लाबो खोन्थालांगोन नोंथांमोना नायबानो। जाबाय बेफोरबायदियावहाय एक्सिडेन्ट जाया माबोरैथो जानो? जाखागोन बे साभाबिक। सरकाराबो दिनैनि बे गोदान सरकाराबो बेफोरखौ इन्टारेस्ट होआखै। दा बेफोरखौ बुङोब्ला सरकार हिसाबै बबे मोनसेखौ नायथ्र'नो, बबे मोनसे खामानिखौ मावनो बेफोरबायदि खोथाखौ बुंगोन। खिन्थु मानोथो सरकाराव थादों? बेफोरबायदिखौ लामाखौ नायनो नङाब्ला दिनै राकेश ब्रह्म बिथांमोना बुंबाय थायो लामानि खेथ्रआव, लामा डेभेलप बानायनायनि खेथ्रआव मानोथो दिनैनि दिनावलाय चापागुरि टु मालिबिथा थांनाय लामा मानो बानायाखै? थांनाय BPFआबोथ' दे बानायनानै होबाय, बिथांमोननि समाव बानायबाय, बे लामाया जोब्बाय, बायलांबाय। खिन्थु दिनैनि दिनाव नोंथांमोना मा खालामदों? माहाय जिरायना दं? अनलि गावनिखौल' नायबा जानाय नङा, रायजोनिखौबो नाय। नोंथांमोना रायजोनि खामानिखौ मावनो ओंखारदों जेला रायजोनि खामानिखौ नाय, माव। बबे खनायाव मा जादों? आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि गैयाब्ला साफा मानसि नायनो थाखाय एरियायाव हगारनानै दोन। बबे लामाया मोजां, बबे लामाया गाज्रि, बबेखौ बानायथारनांगौ, बबेखौ एसे उनाव बानायबा मोजां, बेफोरखौ नायनाया मोजां। थ' भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला एफाराब इम्परटेन्ट नङा बाथ्राया। आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जय बर' हारि।